মই নিজে ব্লাড সিগনেচাৰ কৰিছোঁ বড়োলেণ্ড লাগে বুলি ক'লোঁ। ফ'ৰ গ্ৰেডৰ এটা চাকৰিৰ কাৰণে আপত্তি কৰিছিলোঁ, সেই চাকৰিটোও নাপালা। UPPL দলটো জন্ম লগ্নৰ আগৰ পৰাই মই তেখেতৰ লগত আছিলোঁ। 5 বছৰ থাকিলোঁ। 5 বছৰ থাকি জাতিৰ কোনো সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰিলোঁ। जेब्लानिफ्राय PCDR दाजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो नैबे बेक्तिया PCDR गायसननायनिफ्रायनो दङमोन। थ' PCDR गायसनखांनायनि उनाव UPPL नि उनावहाय सरकारावबो थाबाय। बड'लेण्ड नांगौ होननानै बे सासे मुस्लिम सम्प्रदायनि बेक्ति बिथाङा खर'बो लान्था हजोबदोंमोन सानसे समावहाय। दा दिनै बिथांमोना UPPLआ सरकारावबो फैबाय। सरकार फैखांनानै दिनैहाय बियो दिनै मा मोनखो नङा होनबा? आंथ' मा बुंनो, जों जेबो मोनखायासै, जेबो जाखायासै। जोंनि थांखि, जोंनि बर' रायजो राजानि सिमां, बर' NDFBनि सिमां, आबसुनि सिमां थेर बेथेर जादों। सोरनि? नैबे एकर्डनि समावनो फरायसा आफादाबो सागान होदोंमोन। बिथांमोनाबो न' बड'लेण्ड न'रेस गाबख्रावदोंमोन। नैबे प्रमद बर'नि बर' रायजो राजाखौ थै गुदुं खालाम होनानै होसिख्राव होदोंमोन। दा फैयै फैयै डिस्ट्रय सिफायजोबनानै होदों। फरायसा आफादखौबो मान सन्मान सेस खालामदोंमोन। सोर खालामदों बेखौ? जों बर'निनो सासे गोख्रों दैदेनगिरि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सार, डाइनामिक लिडार होननानै बुङोना जोंनि सोरबा जेरैबायदि बे माबाया सोरबा बर'लै नामफोरखौ बुंनो मख'नो लाजिलाय लाङो बिसोरनिखौ। श्रीजुत मानगोनां होनब्लाय देरबावाबा रायबावो, मा गोदाव सोराव नाम मख'योब्रा बिदि होननानै। थ' जायखियानो जाया मानो नैबे बेक्तिया दिनै बिथाङा 5 बोसोर सरकार थानायावबो बिथाङा 4 ग्रेडनि मोनसे साख्रिबो बिदोंमोन प्रमद बर'नि सायाव, प्रमद बर'नावहाय UPPLनाव। ओमफ्राय थाङै थुङै बिथाङा जेबो मोनहैयासै, लाथिख' जिर' जाहैदों। दा बिथाङा बुंदोंमोन बर'खौबो मोजां रायलायनो गोरों, आरो UPPLनि थाखाय ओरैबायदि माने सिथाबदोंमोन सिबाय, मानिनांगोन। जेब्लानिफ्राय PCDR दादों अब्लानिफ्रायनो बिथाङा सिथाबनानै थाफादोंमोन। एबसुनि आन्दलनावबो दिनै बियो होसिख्रावफादोंमोन। सिगां बे हायाव जेसेबां गोथौ जावा मानो बावहाय बेगें मोनगोन, बियो रावनिबो नङा, बियो बर'निनो बेगें होननानै बुंदोंमोन बे बेक्तिया। बियो सानसे समाव बेंटलावहाय मानिबा मोनसे मिटिं जादोंमोन। अब्लानि समाव आंबो एसे गोसोआव दं, अब्लाना आंबो ससियेल मिडियायाव ओंखारखाबाय। बेफोरबायदि मानसिया प्रमद बर'खौ दिनै नैबे सासे मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया एक फोथाबो बुङामोन। नाथाय दिनैनि दिनाव सरकार बायनानै 5 बोसोरावहाय फोथायदोंमोन प्रमद बर'खौ, नाथाय बे बेक्तिया फोथायनो हायासै। लोगोसे UG ब्रह्ममोनाबो धक्का होदों, गोसोआव आघात होदों। जै मुस्लिम सम्प्रदायखौ गोसोआव जुदि माबा मोनसे आघात होबाय, नोंनि न'आव थैनोबो गानायबो नङा, बोरैबाब्ला नोंखौ ओरैबायदि गाज्रि नोजोराव नायगोन आरो नोंखौ गाज्रियैनो दुखु मोननानै थागोन। बिनि न'आव नों जिबनाव आरो बिनिफ्राय नों माबा मोनसे मोजां फिथाइ मोननो थैनोबो दा लुबै। आरो जायखौ मोजां मोनबाथाय मोनबाय, देन्जारथार। आरो बिसोरनि रागायाबो बेलेगथार। खारन जों दिनै दाउनि थैया बेसेबां गयो ना? दाउ मासे हाथारोब्ला बेसेबां बुरजा ओंखारो। मोसौ मासे हाथारोब्ला दिनैहाय अमा मासे हाथारोब्ला बेसेबां थै गयो। बिसोरो बेफोरबायदिखौबो हायो खालामनो। जाय जिनिसखौ मावनाङा बै जिनिसखौ बै बेक्तिफ्राबो हायो। नाथाय बर'फ्रा
दाउ मासेनि थै नुब्ला बागदावना आयौ होननानै गिनानै खारो बे आरोखि होनबा दिनै प्रमद बर'आ माबायदि धक्का होदों माबायदि गोसोआव आघात होदों मुस्लिम सम्प्रदायनि सासे बेजोंनो थाफाबाय थाग्रा मानसि 4 ग्रेडनि साख्रि बिदोंमोन बेखौ होनो हायासै खोनासंनानै लानि प्रमद बर'आ माबायदि खोथा होदोंमोन बियो जाखिनि बाथ्रा बुंदों बियो सैथो बाथ्राखौ बुंदों जों बुङोब्ला नों मा मोनथिगौ येस जों जेबो मोनथिया UPPL नि नाथाय जों नुहुरगासिनो दङना जोंथ' बिथांमोननि मैलाखौ एसेब्लाबो मोनदांदों प्रमद बर'आ गाव गाद्दिनि लबिया दाबो बुंगोन आं गादिनि लबिया गाद्दि अनलि पावार बिथाङा MP थाहैनो नाङामोन बिथाङा BTR आव BTC आव गावनो सागान होनानै सिफ जादोंमोन सिफ जादोंब्ला बिथाङा मा बे BTC आवनो पार्टिखौ स्ट्रं गोरा खालामनो बै जायगानो जुदि UPPL आ स्ट्रं आरोबाव जुदि 5 बोसोर जुदि फैबावबा 5 बोसोरथ' नङा 10 बोसोरनि उनाव जुदि फैनो नाहां जानो नागिरो अब्लाना बियो ब्लड बास्लायनानै बियो BTC नि सिफ जाफैबावगोन दै बै गोजौ थाखोखौ बियो नाख्लायगोन गारगोन ज्रुम बाज्रुमगोन बियो बेनो गोजौ थिखिनायाव थांबाय ओमफ्राय ज्रुमबो बाज्रुमगोन बियो बेफोरबायदिखौ रायजो राजा नोंथांमोना फोथायनांगौ दरखार गैया जों फोथाया रायजो राजायाबो फोथाया दिनैनि दिनाव प्रमद बर'नि सायाव 1 इंसिबो फोथायनाय गैया बेखिनिखौ आं दिनै मोजाङै बुंगोन आनखि UPPL आव जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो बे प्रमद बर'नि सायाव फोथायनो एसेब्लाबो गोब्राब मोननानै दङ गोब्राब मोननानै दङ आरोखि फोथायनो माब्रै दिनै बै बेक्तिफोरखौ सोरखौबा मन्त्रि बिबान होआसै बिदिनो दोनबाय ओरैबो जाया ना हालावबो थाङा मैयावबो थाङा खालामनानै होदों गाव लिडार जागौबाय गाव गोजौआव थांबाय बे आरो बाथ्राया थ' आं बाथ्राखौ बुंनो सानाखै नैबे मोनसे ব্যক্তিनि ভিডিঅ'खौसো एसे नायनानै लानि এতিয়া দুখৰে ক'ব লগা হৈছে যে UPPL দলটো জন্ম লগ্নৰ আগৰ পৰাই মই তেখেতৰ লগত আছিলোঁ 11 বছৰ তাৰ আগৰ পৰা 2011 চনৰ পৰা মই আছোঁ NDPৰ লগত বড়ো শান্তি চুক্তিৰ কাৰণে বহুত লাগি আছিলোঁ বড়ো সমস্যা সমাধানৰ কাৰণে দিল্লীত লাগি আছিলোঁ মই নিজে ব্লাড সিগনেচাৰ কৰিছোঁ বড়োলেণ্ড লাগে বুলি প্ৰমোদ বড়োৰ লগতে মাথা মণ্ডন কৰিছোঁ তাৰপিছত থাকিলোঁ চৰকাৰ আহিল 2020 চনত চৰকাৰত থাকিলোঁ চৰকাৰত থকাৰ পিছত মোক চেণ্ট্ৰেল মাইনৰিটি প্ৰেচিডেণ্ট দিলে 5 বছৰ থাকিলোঁ 5 বছৰ থাকি জাতিৰ কোনো সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰিলোঁ কোনো সমস্যাৰ সমাধান নহ'ল আনকি 5টা বছৰ UPPL দলে সংখ্যালঘু মানুহৰ এৰাই চলিলে সংখ্যালঘু মানুহৰ কোনো ডেভেলপ নকৰিলে আনকি ইভেনকে মই যে 17টা বছৰ তেওঁলোকৰ লগত থাকিলোঁ মানে ইমান ঘাট প্ৰতিঘাতৰ মাজত আগবাঢ়ি গ'লোঁ ফ'ৰগেটৰ এটা চাকৰিৰ কাৰণে আপত্তি কৰিছিলোঁ সেই চাকৰিটোও নাপালা চাকৰিটো নিদিলা গতিকে মনৰ দুখত যে ৰাজনীতি কৰিছিল কোনো সুবিধাই নাপায় তেখেতৰ লগত থাকি কি হ'ব 17 বছৰ আন্দোলন কৰাৰ পিছত মোক বহুত মানে দল সংগঠনে মানে আক্ৰমণ কৰাৰ চেষ্টা কৰিছিল তথাপিও মই তেওঁলোকৰ লগত আছিলোঁ যে জাতিৰ কিছুমান সমস্যা সমাধান কৰিব পাৰিম কিন্তু জাতিৰ সমস্যাটো দূৰৰ কথা নিজৰ সমস্যা দূৰ কৰিব নোৱাৰিলোঁ সেই মনৰ দুখত আজি ওলাই আহি UPF দলৰ জৰিয়তে নিশ্চয় জাতিৰ সমস্যাটো সমাধান কৰিব সক্ষম হ'ম বুলি আশা কৰিছোঁ